फैलायबाय लोगोफोर क्रिसमासनि दिनैबो दोङो आरोना पार्टिया लेट जाबाय आंहा भिडिअ बानायनाया दिनै गुबुन जायगायाव थांनानै नै मोजां मोजां सिख्ला साफा साफा नायनोबा नै बरदिननि देलायनाय गोजा फानलु देबाय थाइगिरबो हाखांबाय नै थाइगिर अनला जानो उदै गाज्रि जायिनि ना बैथिं नै माबा हागासिनो नायनोसै र' बैथिं संगासिनो नै जोंहा फंबाय लावगाया एवगासिनो आरोना बरदिननि बा बेलाय मा दाउदै बियो दाउदै दाउजो गोजासिमोन ना दाउआ आरो नै दाउ बेदरा बिथिं जाखाबाय आरो अमाया बिथिं गोदागासिनो बे संग्राया लगाओ स्वर का मीट लांजाव हम लांजाव जा अमाखौ बोना लाबोबाय हनै गाहाय जाबायनो गोजौ खाम खाने छेद एम्बुलेंस गाड़ी आई छे ओंखामाबो जाहांबायानो नै मोजाङाव गरम बरदिननि मोनजालायसिगोन मैया बोथिसे दिनै बोथिसे ना लगाओ नै थाइगिर अनला नै बेहा आरो लाबाय मेन दावाइखौनो लाबाय नै बेहा मोजां बुस्थु बियो अमा बिख्लो अमा मेजेम नायलायदो आरोना दिनै इन्टारेस्टआ बरदिननि जानाया बरिया गरमखाया एवगासिनो जोंहा गरमखाय लगाओ बक्रा न'आव थांनो हायलायबाय नामा धर्यब्रा ना गोदौबायलै दैया बिबो नै दाउ सोमनायसो ना मासो दाउगां दोनलायलायो अर हायदों बिथिंथे जायासै उल्था जाबाय दा सोनाया बिथिंनिफ्राय सोनांगोन माबा मोननांगौमोन नै जोंहा संग्राफ्रा थाइगिर अनलाखौ संमारबाय नै थाइगिर अनला बरिया जाखादों नै
Ini ada oma betul sungguh sini. Nih, sarai gongnya oma betul. Karba jeng belsa jeng jaya. Nih, lagaw sini. Warga nabungnya sana nama jeng sungguh. Nunggu. Uang nabungnya. Gaमियाव बा warga ओमफ्राय हाजोआव थांबोला सिमसानियाव बा वां मालाय गामियाव बा इहन इहन नै बिथिं माबा मोनजादों नै प्लेटआव आरो बिथिं बसफोरा जिरायगासिनो मैदेर सेकेन्ड बियो मैदेर सेकेन्ड खनसे भाइरेल जादोंमोन ना मैदेर बिनि सेकेन्डआ लागावसै मोनजासिन आरो दा मोनजोबबाला नायलांबाय थादो दा जानायखौबो नुगोन क्रिसमासनि ओंखाम मोनजादों जेसिलिया हाय करो जागासिनो नि लागाव खादों बोसोनाबो गोथाव ना बेदरा जादो Atika Atika menjadi engkau bedot ransil bedot negrafora beting nih lain bedot negra kan jani nih naik bedot negrafora lain nih digit bos sama bedot negra Romeo tentong aja bedot ni namanya Matang tay. Lai ni. Mobil pakla dia mobil pakla ni. Antonia baby mana kacau jokabai. Lagau. Beda orang gelap raja gajian baik. Đâu Jom luôn là dàn lúc này khẩu này biểu ran lang gen được share na itu ra Di runner nah मैयानि जाबाय जानानै आरो दिनै राननायबाव खननै जानाय जाबाय आरोना देग्लाय बोसोराव रानखांनायनि उनाव दायो गावबागाव न'आव लांसिगोन जाहैसिगोन आरोना नै रानलांगासिनो अमा बेदरखौ दाउ अमा अनलाबो दङ आरो ओंखामबो दङ मेल्ला मानसिफोरा दायो रानना लांसिगोन जाखुमादों मानसिफोरा नै दा जाखुमादों नै ला मिखायाबो जादों ला नै डिजिटल जामारबाय आरो खाथियाव जनानै रमिया मोनजायैनि दुखु जादों नामा रमिया बेयाव नेदों बिमानि खाथियाव नै बेदर सुइथियालाय मानो बेदर जायाखै बेदर जाखुमादोंना Aduh nih.
दा जेब्लन दं नय मिदिबो जाफागासिनो नै गोथाव बेदरा जेब्लन फानलु गोसा दाउ बेदरा बेला नै जागासिनो इसोरबो उनाव थानायाबो नै जागासिनो नै रानगासिनो जोबसिन बारा गैला बेदरा मोनाम दं बेदर मोनाम जानो हायानो बेहा हनै फांथेना थानांदों क्रिसमासनि इन्टारेस्ट रंजानायनि जादों आरो ना रायजो राजा ज' बयबो खौसे